अनला मेवाइ होलायबाय जोंना नै मोनखांनानैसो लाबाय बिदिखौबो गोजानो देनजाब्राखा मेवायाबो नै गाबोनो लागै जाबाय थानाय जाबाय। साखिनो नामा आयै साखिनो अनला मेवाइ गुसुबासो गोथाव जाबावो अनला मेवाया अनला ओंख्रियानो। जेबो मालाबो दे आयौ भिन्दि मैगंआनो मनासे जाबाय जोंना। मा आयौ माथो साम'बो लाबोदों भिन्दि हो खांख्रिखला नै साम'बो लाबोदों आयै साम'बो जोंहा सबाय बिमानि बैसां होदों। बैसां जेंसि गैया नालाय जोंहा दिरुंखौनो बिदि होयो आरोना नै दिरुंखौनो सोंनानै होयो जोंना। ओइथिं दङ र' लेस्राया नै सबाय बिमाया नै जि थांदों ओइथिंबो जि मोजां जादों नै बेखौनो दा नै बेहाय होसिगोन आरोना ओरैजाय होसिगोन। ओमफ्राय फिसाजोआ जोंजों मारिनानै दोनबोजादों आरोना मामि लामा गैला नोंना आंहा थाम्फै होनानै होदों नालाय बिफाया लेस्रानि बैसां बानायदों ओमफ्राय बेखौ बिदि मारिनानै गालांदों। थाम्फै अरजानो नोङो बाय बाय आं थांसै दे नायनो फै मा फै बिदि मेरायबाय जानो नायग्रा थाम्फै होग्रा जोंहा मामिजों आंजों नोगोद थाम्फै फैयो दा बायदियाव बेलासिफ्राव फैनो हाया बिथिंजाय गोरलागासिनोबो फिसाजोआबो अखा जाबावगोन खोमा नै दोमैबावदोंसो आयौ सोरबा बिफांनि आथा फैगौ थांफादो दे आथाजों दे आथाजों थांफादो दे नोङो थाम्फै अनो। जा साम' सायनोसै दहाय गेन्द्रा लाबोनायमोन गाबोन जागोन आरोना ओमफ्राय सायनानै दोनखानोसै ओइ गेन्द्राया लांथिया लानानै दोननांगौ सायखांबाय फुनोसै दाखोन गारखांजोब्बाय नै आयदा गोदोना रुबायजोबलाय लायबायहाय साम' जानायाबो एफा खस्थ' सायनायखौ बायखाबा खम दाम लागोन बेना सेरनै दा बियो सायखाना फानाखै जोंनियाव क'क्राझारावसो फानो क'क्राझाराव खनसे आङो सायखानायखौ बायनाय नुदों क'क्राझाराव फुनोसै दायो फैग्रोनोसै र' गाबोन फुंसै सोमनानै दोनसै दायो सोमनानै गाबोनसो जागोन नालाय जाबायलै जि थाम्फै लांजोबबाय खोमा सिजोब्बाय नै सुनाया। ओमफ्राय लोगोफोर मैया मोनायावथ' जोङो साम'खौथ' दानाखैमोन ना दाखोनल' गारनानै दोनदोंमोन ओमफ्राय नै दायो फुङाव जोङो दायो दानखांजोब्बाय आरोना लोगोफोर गेन्द्राजों जों दानदोंमोन ओमफ्राय भिडिअ लानाय जायासै दायो दाननानै फुखांबायबो लोगोफोर दायो संसै नायलांबाय थादोलाय दायो नै सबाइखौ संनोसै लोगोफोर ओमफ्राय साम'खौ जेबो थाव होआखै जेबो होआखै आरोना बिदि एवनानै लाग्रोनांगौ ओमफ्राय बावथ' दै दं नालाय दैया दायो रानखांबाथाय ओमफ्राय गाव गोजा दैया रानजोबबाथाय थावखौ होनानै होगोन आरोना लोगोफोर आं दायो हाइजें सामब्राम देनानै लाग्रोनोसै ओमफ्राय आइयाबो दसे दखानाव ओंखारलांनो नागिरदों आरोना ओमफ्राय बेखायनो आङो एसे संना लाग्रोखानोसै आरोना थाब-थाबनो नै लोगोफोर आं नैबे हाइजें सामब्रामखौबो देनानै लाग्रोसै नायलांबाय थादो लोगोफोर माबोरै सङो दायो नायलांबाय थादो लोगोफोर बे दैया राननानै ओमफ्राय थेब होनलायगोन आरोना एवनायखौ माने बिदि खालामनांगौ नामानो ओमफ्राय बिनि उनाव दै होनांगौ बिनि उनाव देनायखौ होनांगौ बिनि उनाव दालि नैबे दालिजों संगोन आरोना जा बाबाया सबाय जाया नालाय बेखायनो दालिजों संगोन आरोना लोगोफोर खारै संगोन दालिजोंनो दायो दैया रानबाथाय थाव होनोसै आरोना नायलांबाय थादो र' मारै सङो जोंना साम' एवनाया जाबाय आरोना दैया रानजोब्बाय ओमफ्राय खामफ्राम जालायबाय आरोना बारा खामाखै खामनाया एसेबाबो थब होनबाय आरोना गोरान जाबाय जायखिजाया नै थब होनबायना ओमफ्राय आं दायो बेयाव थाव लुनानै होनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय रावबो गैला आइमोनाबो दखान थांजोब्बाय बाहाय हरनायावनो ओमफ्राय मामि जाजोबगौसै आरोना मामिया खारथिंगासिनो दङ मामा गोलैगोन दे आं थाव होनि र' दायो थाव होनोसै लोगोफोर नै थावखौ बावनो ओरै लुनानै होनांगौ नामानो खिन्थु जोंनि ओरैजाय चिरांनि संनाया आलदा आरोना
ओमफ्राय बिथिंना बिदि सङो नामानो आंखौ हस्टेलाव दहाय फुङावनो फोरोंदों आरो ना इयुना बिदि संबाय थायो ओमफ्राय आंखौ रोंनाय नङा साननानै हस्टेलाव जि फोरोंलांबाय दायो थाव होनायाबो जाबाय थावजों एसे एवलायबाय आरोना नै लोगोफोर जोंनि माबानाथ' चिरांनियाथ' फार्स्टआवनो थाव होनानैसो सेरखायो ओमफ्राय खिन्थु आइमोननिया बिदि जायो आरोना ओमफ्राय साम'आ नै साम' फिसासो आरोना लोगोफोर साम' गोलावखौ जाया बिसिनि आइमोनहा बिथिंजाया जायायानो साम' गुसुंखौ फानोआनो दखानाव बाजारावबो बिदि साम'खौल' फानो ओमफ्य जोंनिथिं जाहैबाय साम' गोलाव जायो आरोना जोंना ओमफ्राय बिदि गुसुंखौ जाया आरोना हजोंहाय दा आइमोना बिदिखौ जायो आरोना साम' गुसुंखौ दायो ओमफ्राय थावजों एसे एवखांबाय दायो देनायखौ होनोसै आरोना लोगोफोर नायाबो फिसाजो बहा गेलेबाय थादों नोङो जि जानानै गेलेगासिनो दं गालांजादोंना दायो देनायखौबो होनानै लानोसै आरोना लोगोफोर बारा जेबो होलाबाया सामब्राम हाइजें बानलुल' दं आरोना बेयाव ओंख्रि संबा बिमाजों बाम जानो नागिरनाय हुदाया बेना बिराद बोरैबाथार ओमफ्राय नायलाय बागथाबगासिनो जों ओंख्रिया बेरगासिनो दासो संख्रि हालदै होदों आरोना एरना लाग्रोनि र' मामि रना नों मानो बिदि थांगोर फै बेरदेरगोन मारैबा मा दम दम होनदोंना नै साद्रिया ला नो बे साद्रिखौ लानानै गेलेथ' ओरै आराम लानानै गेलेथ' आङो फाजा एवदोंना साम' ओंख्रि संदों एवनाया जाबाय ओमफ्राय दायो दालिखौ होनोसैलाय आरोना लोगोफोर दालि होनानै लाग्रोनोसै र' नै लोगोफोर दालिखौबो होनानै लाबाय आरोना सोरबा सोरबा दालि सबायखौबो रुनानै उनावसो होयो ओमफ्राय बिदि होबाबो अरजाया उनावहाय दै होनानै माबाखायो साम'जों गोदौनायावनो गेब्लेजोबखायो आरोना मा दावरावलाय बिजाबो मेंख्ल' बुरै माम नांसिगौ नों मा जानोसै इयाव मोनथारगोन र' आं ओंख्रियाव दै होग्रोनि ओंख्रियाव दै होनानै लाग्रोनोसै र' आङो दै होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय साम'आ नै साम'आ सारायसे जाखाबाय लोगोफोर नै गोदौबाय थादोंसै ओमफ्राय दायो नै खांख्रिखला फाजा एवनोसै खांख्रिखला गोजा एवगोन मैया लाबोदोंमोन गेन्द्राया बिदि मोनथाम लाबोदों मोनथाम नै लाग्रोनोसै आङो दायो खांख्रिखलाखौ फिसाजोआ हानो हागोन ना हायाथाय बेजों नों हानो मोना दे नों हानाङा दे खानायखौनो बै खादाया लायथ' नांगौ मोनसे बै खादाया लायथ' बेबायदिया खादाया नै बेबायदिया बैयाव दङ लायथ' बेबायदिया लाबो दे नोंथां बै सिंनिया ओइयो लाबो बे लाबो इयो लाबो सानैया लाबो बे नङा ओइयो लाबो इखौ लाबो खादा लायनो थिनहरदां लोगोफोर लाबोनो रोंगोन ना रोङा नायनो र' लाबो आइयो आंनि फिसा हिन्जाव आइयो नों रोंबाय रोंहांबाय दे आंनि फिसाजोबो आंनो खादा लाबोनानै होनो रोंबाय मैगं खादा ने मामिना जालायनो थांसै बिथिं ओंख्रियाबो गोदौगासिनो दङ नै दाखो खालामजोबखो न'खौ र' दायो खारै होनोसै लोगोफोरनो खारै लाबाय आबै नै आबै फै आबै फैद' आबै फैबाय नै हयना बार लानजायथिं फार आबो थालिर लाबोदों मोनाखै फैद' माइलाय बयलार लाबोलाय बयलार नै आंना खारै होनाया नै खांख्रिखला भाजाखौ एवबाय हाखांबाय माखांबाय एवलायबाय ओरैजाय नै सबाया गोदौगासिनो सबाय दायना दालिजों साम'जोंहा ओमफ्राय ओरै खांख्रिखला भाजा ओमफ्राय बयलारबो लाबोदों आइया बयलारखौ थाव भाजा एवनोसै खोमा थाव भाजा एवनोसै दायो बे मोनबाथाय एवगोन बयलारखौबो होनबाय लोगोफोर ओमफ्राय नै बिदैया सिङाव थाजोब्बाय आरोना नै बांद्राय लाव जाया आरोना हस्टेना ओंखायनो एसे लाथासो संबाय आङो एसे गोथाव जाखाबाय मा नांगौ मा नांगौ आलु बिदों
हो मा नांगौ आलु होन आलु होन हो गैला आरो जोब्बाय आलु फाजा बिफैगासिनो थां थां आबैजों थाहैथ' थां ओमफ्राय दहाय फुङाव जानाय दिंखिया भाजामोन बे लोगोफोर ओमफ्राय खांख्रिखला भाजायाबो दिंखिया भाजा आयौ जाबाय नै ओमफ्राय दाउ बयलारा बानलुखौ दासो हाना होबाय ओमफ्राय आं बावबोदों बानलुखौनो होनो बावबोदोंसो नै जा मस्ला माबा बानलु गुन्दै होना होबायलै मा नांबावगौ नोंनो गैला मा जोब्बाय नायजाला मानसियानो ओमफ्राय आं मिथिया हो गैला आरो जोब्बाय ना होखाबाय नै बिथिंजाय ओमफ्राय ओंख्रियाबो जासिगोन गोदौगासिनो नै मोनबायलै लोगोफोर मोनबाय